गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 सेप्तेम्बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि खस्थ' खालामनायजों धोन बांहोनो हागोन, मोजां सान। बृष राशि। नोंथाङा दिनैनि सानाव रावजोंबो जेंना जेंसि गैयाजासे सान्थियै थानो हागोन। मिथुन राशि। नोंथाङा मोदाय दावदायनि सायाव गिखांनाय फैनो हागौ, सांग्राङै थानांगोन। कर्कट राशि। देहायाव माबाफोर बेराम नुजाथिनो हागौ, देहाखौ जोथोनै लाखिनांगोन। सिंह राशि। नोंथाङा लोमजानानै दंब्ला सावस्रि आरो देहाया मोजां जानानै जोबोद गिदिर सुखुआव फैगोन। कन्या राशि। माबाफोर मोजां खामानिफोर नाजानाय दंब्ला जाफुंसार जानो हागोन, मोजां सान। तुला राशि। नोंथांनि गोनांथार खामानिफोर दंब्ला माबाफोर जाहोननि थाखाय खहा जानो हागौ। वृश्चिक राशि। नखराव गोथार खामानि मावनांगौ दंब्ला सोरनिबा गाज्रि हाबा मावनायनि थाखाय अशुभ जानो हागौ। धनु राशि। नोंथांनि नखरनि जेंना जेंसिया जोबस्रांनायनि उनाव सुखुयै थानो हागोन, मोजां सान। मकर राशि। गावनि गोरोन्थिनि थाखायनो नोंथाङा माबाफोर बेसाद खहा खालामनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम। कुम्भ राशि। नोंथाङा माबाफोर फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ, मोजां सान। मीन राशि। नोंथांनि देहायाव हरखाबै सानाय सुनाय सिखारनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।